बिटिआर सरकारा सिगाङाव 75,000 होनो होनदोंमोन नालाय। हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो थांनो नागिरदों जाहैबाय बाक्सा मुसलपुराव। दा बेयाव आङो मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो अब्लानो अट'मेटिकलि मिथिलांजोबगोन। ओमफ्राय दा लोगो सासे फैगासिनो दङ दा बेखौ नेदों आङो। ओमफ्राय ओरैहाय लोगोआ लांनो फैखाबाय अलरेडि। दा स्करपिय'जों थांसिगोन जोङो। दा फाइनालि नै लोगोआ सफैबाय गारिया सफैबाय आरोना लांनो फैबाय आंखौहाय। ओमफ्राय नै दा फाइनालि जोङो बाक्सा मुसलपुर उदालबारियाव सफैबाय। ओमफ्राय दा बेयावहाय दे बेबायदि प्रग्राम जागासिनो दं बिनि मेन उद्देश्यखौल' नों खोन्थाहरदो एसे ब्रादार। बेनि मेन उद्देश्यआ जाहैबाय दिनै सेल्फ हेल्पनि मानसिफोरखौ इयाव जथुमा खालामदों। दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा थांनाय इलेक्सन समाव गाव सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयाव 75,000 खरि हरनो थाखाय खुगा बेखेवदोंमोन एबा हरनो थाखाय राजि जादोंमोन। बे सेल्फ हेल्पनि हरनो थाखाय राजि जानायखौनो दिनै फार्स्ट किस्ति 25,000 खरि हरग्रोनाय जाबाय। दा बे हरग्रोनायाव माखासे मानसिफोरा थाबोनायखौ दुखु मोननो नाङा। दिनै मोनसे बिसिडिसिआव एबा मोनसे प्राइमारियाव जास्ट ग्रुप मोनब्रै मोनबा बिदि ग्रुपखौल' लाबोग्रोनाय जादों। गासिबो लासै लासै मोनजोबगोन। नैबे आब'आबो सफैदों। मा गामिनिफ्राय आब'? फानबारि बिजनि फानबारि। आदसा ओमफ्राय जेनेबा दा बेयाव दे फैदों ओमफ्राय बिनि मेन उद्देश्यखौ एसे खिथाहरदो। बिटिआर सरकारा सिगाङाव 75,000 होनो होनदोंमोन नालाय। फार्स्ट किस्ति 25,000खौ होजेनसिगोन आरो। दिनै चेक होगोन नामा? दिनै चेक होगोन। दा जेनेबा बिटिआर सरकारा मोनसे समावहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 खरि दान अनुदान होगोन होननानै बुंनाय हिसाबै दिनै फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000 होगोन ने? बेबायदि किस्ति होगोन ने? दा नोंथांमोना निसय खोनाखाबाय। दा लोगोफोर आङो मेन लकेसनाव मोनफैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालबारियाव। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनैनि दिनावहाय बेबायदिनो मोनसे समावहाय बिटिआर सरकारा बुंदोंमोन ना मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुप थानायफोरनोहाय 75,000 अनुदान होगोन होननानै। दा बेखौहाय दिनैनि दिनावहाय फार्स्ट टाइम हिसाबैहाय किस्ति वाइसैहाय होगोन होननानैहाय आं मिथिनो मोन्दों। दिनैनि दिनाव बेबायदिनो 25,000 हिसाबैहाय फार्स्ट किस्ति हिसाबैहाय होगोन होननानै आङो मिथिनो मोन्दों। ओमफ्राय बाखि जेसेबांनाखि जायफोरा मोनाखै बिसोरखौबो उनावहाय स्टेप बाय स्टेप होलांगोन होननानै आं मिथिनो मोन्दों। दा फाइनालि नै जोङो आब'खौ लोगो मोन्दों। बेनो जादों जाहैबाय जायनिफलाव नेसनेल पार्क दङ। नोंथांमोना बयबो खोनाखाबाय मानास। दा बेयावहाय बे आब'ना जोबोर गिदिर रिजर्ट दं आरोखि। दा आब' नोंनि रिजर्टखौ एसे खिथाहरदो। बिरगोस्रि रिजर्ट। दा खोनाबाय जानांगौ बिरगोस्रि रिजर्ट आरोना। ओमफ्राय मेन गेटनि बोरैजोंथाय आब'? मेन गेटनि सानजा जायो। मेन गेटनि एसे सानजाथिंजाय आरोना। ओमफ्राय अपेनिं खालामखाबाय दा? अपेनिं खालामबाय। थांनाय डिसेम्बरनि 1 थारिखआव खालामनाय जादोंमोन। दा जायफोरा मानास नेसनेल पार्कआव जुदि बेरायनो फैयोब्ला नैबे आब'नि रिजर्टआव आरामसे थाफैनो हागोन। आरामसे जाफैनो हागोन आरोखि। फारसेनिफ्राय फेसिलिटि दंजोबो दा? दङ दा बानायगासिनो माने क्लियार जायाखैनो आरो। खिन्थु रेस्टुरेन्टआ जाबाय 15 तारिखनिफ्राय अपेनिं खालामफिनसिगोन। माने सोरबाफोर बेरायनो फैयोबाथाय फैजासिगोन। दा ज' नै बे आब'आबो आरोना बिजावजालि दा। बिजावजालि। दा ओरैबायदि मोजां जायफोरा फैयो बे आब'नि रिजर्टआव बिरगोस्रि रिजर्ट हाबनानैहाय थांनो हागोन आरोखि। दा थाफैनोबो हागोन आरो। दा दिनै जों लोगो मोननाय जादों आब'खौ आरो। गोजोननाय थाबाय आब'। दा जोङो हाबलांनोसै आरो। थारमाने बेयाव फुरा सिकिं जायो आरोना। दा जोंखौ सिकिं खालामखांबाय आरोना गेटआव फुरा सिकिं। नै नायदो वाव।
दा नायदो नै दाब दाब जायगानिफ्राय सफैजोब्बाय आरोना हाजार हाजार मानसि दा बिसोरो गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि गोजा आरोना नै दा नायदो नै मा गामिनिफ्राय सिस्टार औ मा होनदों अ आच्छा दे ओमफ्राय नायदो नै नै बियो गासैबो सेल्फ हेल्पनि फर्म रानगासिनो दं आरो दा गावबागाव ग्रुप दा सेल्फ हेल्पनि फर्मखौ बेयाव रानदों आरो नै दा बेबायदि आरो बयबो गावबागाव ग्रुप फैनानै बे सेल्फ हेल्पनि फर्मखौ बेयाव लांफैनांगौ आरोखि नै दा बेयाव बेबायदिनो जानाय लोंनायनि थाखायहाय पेकेट लान्च बानायनानै होनाय जादों नै दा बहुद मानसि आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बेसिम लाबोनायनि थाखायबो बिटिआर सरकारानो बयनोबो बास हरनाय जादों दा मानसिया ओरैबायदि जादों नै नायनानै लादो दा बयबो डिस्ट्रिक्ट वाइसै बास हरनाय जादों आरो वाव अयथासार सुपार गारि जामल' नै हाजारनो बहुद गारि आरोना गासिबो सेल्फ हेल्पनि लानानै फैनाय गोजा आरोना बे बासआ माने बिटिआर सरकारनिफ्राय हरदों आरो बासखौबो ओमफ्राय दा बहुद गोबां दं नालाय दा बास गैयाब्लाबो 1 किल'मिटारनिफ्रायनो जों बासखौहाय ट्राफिक जाम मोनबोबाय आरोना दा नै बेबायदि आरोखि ओरैबायदि ट्राफिक जामखा दा नायदो नै बासआ मा रोखोम जाम जाखो आरोना बेसेबांबा गोलाव नै आं जुमबोनि दा नैबे गासैबो बास गारि गोजा आरोना ओमफ्राय ओरैहाय बेसेबांबा गोजाननिफ्रायनो फुरा जामखा आरोखि बेसेबांबा 1.5 किल'मिटार 2 किल'मिटार बायदियानो जाम आरोखि